नाथाय दिनै सरकाराव जेबो नीति गैयिनि थाखाय सानफ्रामबो दिनै एक्सिडेन्ट जानाय 27 तारिखआव चिराङाव आइ रिभार फेस्टिभेल जाबाय दिनै 27 तारिखआव जाखांनायनि उनाव सानफ्रामबो एक्सिडेन्ट जादों आरो सानफ्रामबो मानसि थैदों दा बेखौ सरकारानो बेखौ खालामनायलाय बिनि दायनिया सरकारानो मानोना बेखौ आइ फेस्टिभेल खुंनायनि उनाव रायजो राजाफोरनि जिउ आरो जिउखौ बोरै रैखाथि होगोन बेखौ डिसिप्लिनै बोरै लांगोन बेखौ लांनायनि खुनु नीति गैया दा बेनिखायनो दिनै जे मोनसे अशृंखला थासारि फैदों बेनि टटेलि दायनिया हाग्रामा महिलारिया बिथांनि सरकार आरो बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनसे गोजोन गैयै थासारि फैफिननायनि मोनसे अरिहना होबाय थादों जायनि फिनजाथाय हिसाबै गुरुबासानि जे सासे आदिबासि जोंनि लाइमोनखौ देगारजों सुनाय जाथाया जादों हाग्रामा महिलारि सरकार फैनायनि उनाव दिनै मोनसेनि उनाव मोनसे समाज फोजोबस्रांनाय जोंनि ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जाथायफ्रा जों जाबाय थादों जौ जुवा मेलानि थासारिफ्रा बांनायनिफ्राय बांदों आरो फैयै थायै मैखुन बेरनाय बादि पिकनिक स्पट खुंनानै आरो पिकनिक स्पटजों लोगोसे बाव जुवा मेला खालामनानै दिनै लावथिनि थासारिखौ देगार सुलायनाय थासारिखौ लाबोबाय दा बेयाव एकमात्र बियो जादों हाग्रामा महिलारिनि समाज बेरेखा हारि बेरेखा नीतिफोरनि थाखाय सरकारनि नीतिफोरनि थाखाय बेफोरो जाजोबनो खाबु मोनदों